समर ब्रह्मआ गोमानानै दं। चिरां जिल्ला रौमारि 2 नं फालासगुरि गामिनि थागिबि 40 बोसोर बैसोनि समर ब्रह्मआ चेन्नाइआव खामानि मावनो थांनायाव गोमानानै दंहैयो। समर ब्रह्मनि असे बिनानाव बिजुलि मोसाहारिया गावनि बिदाखौ सोरबाफोर नुसनोब्ला नखरनिसिम मिथिहरनो रायजो राजाफोरनिसिम आरज खालामहरदों। नखरनि जानबुं नाम्बार 8822994880 आरो खनसे बुंबावदों 8822994880। जोंनि बिदा सासेया चेन्नाइआव थांदोंमोन। चेन्नाइआव थांनानै ओमफ्राय दा बे स्टेशनाव ओंखारहैनानै न'आव फैफिनो होननानै बियो माबादोंमोन। दाना फैफिनो होननायाव बियो गावहा फैया होननानै सासे लोगोआ हमथाबाबो हायासै फैया होननानै दाना बेखौ गारनानै फैबाय बियो लोगोआ। दाना फैनानै दाना बेखौ जों न'खरनि मानसिफ्रा बेखौ नायहैफिन होनना बुंनायाव बियो थांफिननायाव बेखौ लोगो मोनाखै। माब्ला थाङा बेनिफ्राय थांनानै थांनाया सुक्रबार मोनायाव थांदोंमोन। सुक्रबार मोनानिफ्राय थांनानै ट्रेनावलाय मोजाङैनो सौहैदोंमोन स्टेशनसिम। स्टेशनाव सौहैनानै ओमफ्राय बियो उसुबिदा जानायखाय न'आव फैफिनो होनदोंमोन। न'आव फैफिनो होननानै बियो बिहा एसे ब्रेनाव नांनाय बायदि जादों। दै गांनाय ओंखाम उखैनायखाय ब्रेनाव नांनायखाय दाना बियो सासे लोगोआ न'आव लिंबोथाबनायावहाय बियो आं थाङा होननानै थादों। थानानै ओमफ्राय बेहा उसुबिदा जानायखाय लोगोआ बेखौ नागारनानै फैदोंमोन। दा मानसिया गोमानानै दङ। मा जायगानि बियो रौमारि ओमफ्राय गामिया 2 नं फालासगुरि आरो मोनसेया बान्दुगुरिबो होनो। बिनि मुङा समर ब्रह्म आरो बिजिनि मुङा नासि ब्रह्म। बिहा फिसाला सानै फिसाजो सासे दङ। बिनि आङो बिनानाव जायो असे। दा मानसिखौ बै जायगायाव नुयोब्ला सोरबाफोर नोंसिनि न'खरसिम खोन्थाहरनो बा मानसिफोरखौ नुयोबा खोन्थाहरनो मा बुंगोन? मानसिफोरखौ आं खावलायो जेन बेखौ मानसिफ्रा नुयोबा बिनिखौ हमनानै दोननानै जेन न'खराव कन्टेक्ट खालायनानै खोन्थाहरनो हायो। बिनि थाखाय आं रायजो राजाफोरनिफ्राय खावलायनाय थाबाय। चेन्नाइआव गोमानानै दं मानसिया? औ चेन्नाइआव गोमानानै दङ। चेन्नाइ मा स्टेशनाव ओंखारदोंमोन? चेन्नाइ स्टेशन। चेन्नाइ सिटियावनो फार्स्ट। औ बिनि लोगोआ नागिरगासिनो? बिनि लोगोआ दा बेखौ नागिरगासिनो ओमफ्राय मोनाखै होनदों। साबेसे थांदोंमोन बिसोर सानै थांदोंमोन। सानै थांनायाव ओमफ्राय सानैबो थांदोंमोन जयैनो लोगो मोनलायदोंमोन स्टेशनावहाय। ओमफ्राय खामानि मावनो थांदोंमोन न'खर खुंथाय खालामनो थाखाय फिसाफोर फरायनायनि थाखाय। आरो बिनि देहायाबो अंगहानिमोन। आथिङा एसे लेंग्रा बयबो मिथिखागौ। आथिङा एसे लेंग्राखा। दा रायजो राजा बयबो मिथिखागोन आरो बेखौहाय नुबानो लेंग्रा होननानै। थांसिगोन बियो 40सोआ थांसिगोनदां। 40 बैसोआ हाबसिगोन आरो। न'खरनि मबाइल नाम्बारा 8822994880। बेयावबो खालामनो हागोन। आरो मोनसेयाव दंबावो 986874798611। बे मोननै कन्टेक्ट नाम्बारावहाय हरनो हागोन। मानसिखौ मोनोब्ला बेहाय खोन्थाहरनो हागोन आरो। चेन्नाइआवनो दङनो दा। फनफोर लायामोन नामा? फनखौ बियो लायामोन लानायालाय लायाखै। बिनि लोगोआ फन लायोमोन? बिनि लोगोआ फन लायोमोन। दा लोगोआ नागिरदों होननानै बुंगासिनो। दा फनबो खालायगासिनो ओमफ्राय मोनाखैनो। बर'नि आफादफोरखौ मा खावलायगोन बिथांखौ नागिरनायाव मदद होनो? बर'नि बयखौबो आं खावलायनो सानो जाहाथे बेखौहाय नागिरनायाव मदद होनो थाखाय। बिनि न'खर खुंथायाव बेहा फरायनायफोर दं आरो बेहा अबस्थायानो गाज्रि। बिनि थाखायनो आङो रायजो राजाफोरखौ बयखौबो खावलायनो सानो जाहाथे बेखौ मोननानै दोननानै न'सिम दैथायहरनो हायो।